धेमाजि सिलाफोथार हालामनि भगवान गामियाव दिनै हामबाय गार्जा फुजा होदों। बाथौ धोरोमारिफोरनि मोनसे नागारनो हायै बयजोंबो मानिजानाय गार्जा फोरबो। बोसोरफ्रोमबो बे फोरबोखौ बैसाग दाननि जोबनायाव नङाब्ला जेठ दानाव फालिनाय जायो आरो गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय बे गार्जा फोरबोखौ मुलुगनि सुबुं माहारिनि गोजोन मोजां हास्थायनानै होनाय जायो आरो गार्जा फोरबोखौ बेबायदिनो फालिनाय जायो। सुबुंफोरनि बेराम आजार बायदिफोरखौ गामिनिफ्राय जोबस्रांहोनो थाखाय थालिर बिखंनि नाव बानायनानै दैमा एबा दैसायाव फोजावहरनाय जायो। जोङो बेखौ जोंहा बोसोरे गोदो गोदायनिफ्रायनो जोंफोरो बे बैसागो जेठ मासाव जोङो माने हामबाय फुजा होननानै जों गोदो फोरबोनिफ्राय होबोगासिनो दङ। बे हामबाय फुजाया जादों जोङो गामिनि मोनसे जोंहा गासैबो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो महादेब पार्बती बेखौ होयो। होनायनि लोगोसे आरो नै बेवहायनो जोंहा बाग राजा दङ। बाग राजानिफ्राय दङ जोंहा बेवहायनो सिख्रि सिख्ला दङ आरो सिख्रि सिख्लानिफ्राय दङ जोंहा बेवहायनो माने हाराय बांखो। बे हाराय बांखोनि लोगोसे जों बेफोरखौ फोरबोखौ जोङो खुंलांनो नाजायो गामिनि रायजो राजाफोरनि भितराव, जाहाथे जोंनि गामिया मोजाङै मोजां थांनानै थाथों। जोङो बिसोरखौ सिबियो खुलुमो। बिनि थाखाय जोङो हाजो हाला दैमा दैसा गामियाव जाहाथे जोङो लोमजा साजा दाजाथों, माइ दै एम्फौ एनला गासैबो जाहाथे मोजाङै जाथों होननानै जोङो बोसोर फोरबोआव जों बे हामबाय फुजाखौ होनाय जायो आरो माने। ओमफ्राय बेहाय नोंथांमोना नाव बानायनानै नावखौ हगारनाय जायो दैमा बा दैसायाव, बेखौ मानि थाखाय हगारनाय जायो? जोङो बिसोरखौ जोङो माने बेफोरखौ बेमार आजार जानायनि थाखाय जोङो गामिनिफ्राय दैमायाव जोङो हगार हरो, जाहाथे जोंनि बेमार आजार बायदिसिना मोदाय मुदु एम्फौ एनलाफोरखौ नागारनानै जोङो बेफोरखौ जोंनि लोमजानाय साजानायनि थाखाय जोङो बिदाय होनाय जायो, दैमायाव जों हगार हरो।